उफाय गैया लोगोफोर जों बायदि गोरिबफोरा बेफोरखौ मावना जायाबा ना मा होनो जावैसो नङा होमबा दा नै बेफोराव आरोना थालिर बारियाव एसे खामानि मावफैदों मुलिबो होदोंमोन आरोना फिथाइनि नायनो हागोन नोंथांमोना फिथाइ माखाया थाइबाय आरोना मोनबाथाय मोनजागोन नोंथांमोनाबो हरगोन दे आङो आखासे राननानै नै बेफोराव गायदों आरोना दासो गोरलै गोरलै खिलिदों नै बेनो दासो खिलिनो हमदों नै ओरैबो दं ओरैनो गायदों बैयावबो गायदों इनो दासो खिलिदों आरोना हाग्रा दंसोगारो इयाव मुलि होनांगौ ओरै इनो बेफोराव थालिर गोजा सान्दुंआबो जोबोर गोसा आरोना लोगोफोर दा बेफोरावनो दसे मुलि होफैबाय एसे नै फुलिबो हास'नोसै गोरलै गोरलै थानायफोरखौ नङाब्ला थालिर बिफां गेदेरा बोलो मोना आरोना बिसोरो हासारखौ खावसे बोनानै लायो बेनिखायनो गाजाखौ बारा दोननो नाङा फांनै एबा फांथामल' दोननांगौ